लोगोफोर, गुड इभिनिं। नै जोंथिं दाबो मोनायाखै लोगोफोर, आसामाव मोनाबाय खोमा आरोना ने लोगोफोर। र' आं नोंथांमोननो दाख्लै जों मैगं गायनायाव खोन्थानो आरोना लोगोफोर, मैथा, लाव, ओमफ्राय जिंखा बिफां, जिंखा गायदोंमोन आरोना, ओमफ्राय भिन्दि मानि गायदोंमोन लोगोफोर। नै नैबेयाव नै मा बुस्थुथाय बे रज'नाया, लाव नामाथाय? आरो नैबेयाव मैथा, मैथा गोजा, ओमफ्राय मा मा रज'खोथाय नुदों दा? नै र' देखायनां। नै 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 इलाय नै मैथा खोमा बिसोरो ना लोगोफोर। ओमफ्राय नैबाव भिन्दि दङ, नैबाव फांसे रज'बाय। नै औ नै नैबे भिन्दि बिफां आं गायजोबनाय आरोना बे लोगोफोर, आं गायदोंमोन बेखौ। नै रज'जोब्बाय नै लोगोफोर। बिराद गरम लोगोफोर, दाबो बिराद गरम। दाला नै खानायाबो लावलाजोब्बाय, हास'नांसिगोन, बोरैबा नुथारो। थांसै रुमाव, दुगैसै, देलायसै, दखानाव थांसै आरोना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर, नेक्स्टआव लोगो मोनफिनसिगोन आरोना। आरो कन्टेन्ट मन्टाइज फैदोंमोन लोगोफोर, कन्टेन्ट मन्टाइज मा जागोनथाय? थालासो बाला मालाय भिडिअ होलाबायनाय दंना, दानजोबनांसिगोनसो खोमा। नै बिराद हाग्रा, एकदम अयथासार हाग्रा जाबाय, कारेन्ट थार गैजा। नै सेस कारेन्ट दंजोबो, थ्रि फेस, हाग्रा बारिजों थांनांगौ जायो। नै दे होमबा लोगोफोर, बाय बाय।